प्रमद बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम गरम एग्रिमेन्ट जाब्ला पिस एकर्ड जाबा मा होनदों थाल दं आखरे जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै मा स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि शर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय प्रेक्टिकेल ब्रादारा मा बाथ्रा बुंखो इउपिपिएलखौ लानानै बा बिपिएफखौ लानानै नोंथांमोना बे भिडिअ'सो फुल नायजोबब्ला बुजि मोनगोन स' नोंथांमोना भिडिअ'खौ शेयार खालाम आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअ'खौ नायदों कमेन्ट खालाम दा प्रेक्टिकेला इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ दोलाव फैदों दा बे बिपिएफ दोलाव मा मोजां मोननानै फैखो बेसां लाख थाखा लानानै बिपिएफआव जयनिं जाखो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों मानसिफोरा बेनिफ्राय आंथ' बेफोरबायदि थाखा जानाय माबानाय बुंनो गोसो गैया सोरबा बिपिएफखौ लानानै बा सोरबा इउपिपिएलआव दोलाव जयेन जानायनि बेफोरबायदि आं बाथ्रा बुंनांगौ खोथा गैया दा जोङो नायग्रोनोसै बे साननैसोआ जोंहा प्रेक्टिकेल कमेडियान एक्टर बा प्रेक्टिकेल ब्रादारा माने बेफोरबायदि पलिटिक्सनिनो आपडेट होगासिनो दोङो गावखौ लानानै सोरबा ट्रल खालामदोंमोन नालाय बेनिखायनो बियो रिप्लाइ होगासिनो दोङो मा बुंखो बियो इउपिपिएलनि बागै दा नोंथांमोना भिडिअखौ नागिरना लाबा बुजि मोनगोन आरो सोरबा प्रेक्टिकेलखौ गाज्रि मोनदों सोरबा बिपिएफ दोलाव हाबनायखाय मोजां मोनदों सोरबा आरो इउपिपिएलखौ नोङो बेफोरबायदि इउपिपिएल दोलावनो हाबनानै दिनै बिपिएफआव फैनानै मा बाथ्रा बुंखो नों बबे माबानि मानसि नोंलाय बबेयाव माबानाय सर्ट मुभियाव खामानि मावबानो बेफोरबायदि इउपिपिएलआव गोरों गोरा जाफैदों नोंलाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा जोङो नायग्रोना लानोसै मा बाथ्रा बुंदो नैबे आंना जास्ट आपडेट लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आङो सोरखौबा लानानै बा सोरबा बिपिएफटि लोगो जानानै बा इउपिपिएलटि लोगो जानानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै नोंथांमोननि सेराव आं जास्ट आपडेट लानानै फैदों दा नोंथांमोना नायग्रोना लादो ओमफ्राय शेयार खालामदो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो आरोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदो नोंथांमोना ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव दे नैबे चेनेलखौ थाबैनो 50K साबस्क्राइब खालाम मोजां लेटेस्ट बर' आपडेट नैबे चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा नायग्रोना लानोसै जों प्रेक्टिकेल ब्रादारा मा बाथ्रा बुंदो दे प्रमद बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम एग्रिमेन्ट जाब्ला पिस एकर्ड जाबा मा होनदों थाल दं आखरे जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै मा स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि शर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना बे थख्राया होमब्ला सोरना ओरैहाय गरला खुलुमबाय बयखौबो ladies and gentlemen this is practical बसुमतारी गोबाङा उल्थां फाल्थां प्रेक्टिकेल बसुमतारीनि खोथाखौ रायलायगासिनो बांसिनानो बुंदों बेहा खि गैला बिराद गाज्रि राव बे खि गैला सोदोबा हामा बिदि बुंनो आङो बैसागु प्रग्राम फुजा प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्रामफ्राव प्रग्राम गायनोमोन लागि दामोन आंहा बेजों खुनु खोथा गैला मानोना गान खननाय एक्टिं खालामनाय बिदि शर्ट फिल्मनि स्क्रिप्ट लिरनाय डाइरेक्शन खालामनाया आंनि जिउनि आसल थांखि नङा आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय okay I have informed you all today at this very moment my dream is not that okay बुजिबाय रायजोफोर सिगां माने कलेज फरायब्ला कलेज इउनिभारसिटिफ्राव बे माने कम्पिटिशन जायोमोन गान खननायनि आरो गोबांथार डिबेट कम्पिटिशन बेफोराव आं गोगोम बाहागो लायोमोन आरोखि आंनाव गोबांथार डिबेट कम्पिटिशनाव देरहानाय प्राइजफोर दङ गान खननायावबो बे फक सङाव एफा एनै देरहानाय दङ नैबेफोराव बाहागो लानायानो आंना सर' जाना थादों आरोखि बै स्पिच होनायनो माबा डिबेट खालामनायनो माबा गान खननाया बे आंनि मोनसे हेबिटसो
다 아르키 시간내면은 서로 동하이 붕나이 콘나이 오케이 단방문아 bekono फोरमायहरबाय आरोखि दिनै आंनि बे प्रेक्टिकेल बसुमतारी फेसबुक पेजजों आंखौ नोंथांमोना एथ' सिन्था खालामनांगौ दरखार गैया इउपिपिएलनि नोंथांमोन सारमोन मेदाममोन प्रेक्टिकेला बैसागु प्रग्राम गानो मोनाबाबो रसा नाङा प्रेक्टिकेला खुनु फुजा प्रग्राम बबेबा एबसुनि प्रग्राम बबेबा पिकनिकनि प्रग्राम बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रग्राम गानो मोनाब्लाबो प्रेक्टिकेला रसा नाङा प्रेक्टिकेल बसुमतारीया 2016, 17, 18 बे समावनो इउपिएससिनि प्रिपारेसन खालामनाय मानसि 15 निफ्रायनो एसे जादों 16, 17 बिराद खालामदोंमोन नाथाय गोबांथार सिभिल सार्भिस मावग्राफ्राबो जोबनायाव पलिटिक्सआवसो जइन जाफैयो बेखौ नुबाय थानायखाय आंनि गोसोआ बायदों होमब्लाथ' डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानायानो मोजां एथ' खस्थ' फरायनानै एथ' खस्थ' खालामनानै जुदि उनाव पास जाखांनानै साख्रि आईएएस आईपीएस माबा गिदिर अफिसारफ्रानो पलिटिक्सआव जइन जाफैफिननाय गोबां रेकर्ड माबा दङ बेफोरखौ आं नुनानै आंना डाइरेक्ट पलिटिक्स हाजार नांलाय खमलाय जा बुलाय सोलाय जा गुन्थुङानो खहे जा बा खावलायानो दोला बा खर'आनो बुदला जा पलिटिक्सनिफ्राय थावसिन ओंखाम बे दुनियाव गैया ओंखायनो नुवाखै मालाय दलि बिदा बिटिआरआ ओरैबादि इडिट खालामबाय थाबाय आंखौ मोख्रानि खर'खौ बोखारनानै आंनि खर'खौ लागायबाय आंनि खर'खौ नैबाव ओरै थाखा थिंख्लि दैहु थिंख्लि गानाय बायदि ओरै होबाय अरे भाई दले बिदा बिटिआर इउपिपिएलआव बिराद गोरों गोजामात ना पिएचडि एमए एमफिल एमएससि एमए ओमफ्राय एमएसडब्लिउ बिराद गोरों गोजाखाय माने जोंना खर'आ ओरै जाथारला आरोखि बिदि जाहैबाय थारमाने माने खर'आ ओरै आंना ओरै गैयानो ओरै दाखालि मोनबा भाषानि डिबेट खालामहरबाय आङो बबे खर'जोंथ' डिबेट खालामहरखो आंलाय बे राभानि सान्थालिनि नेपालिनि आसामिसनि इंलिशनि मोनबा होबाय आं आरो मोनबा होबावाखैसो बेंगलि राजबंशी मुस्लिम दमबा नोंसिनि इउपिपिएल लिडारफ्रा 10था भाषा रायलायनानै देखायथोंसाय नायनां दे आं 10था भाषा हायो रायलायनो एसे इंलिशजों बर'जोंखौ बांसिन हायो आरोखि बर'आथ' ना मादार लेंगुवेज जाहैबाय इंलिशखौबो मोनथाम साइसनि रायलायनो हायो आं दले बिदा बिटिआर इउपिपिएलनि सापर्टार नोंथां इन्डियान इंलिश ब्रिटिश इंलिशखौबो एसे रोंगौ आं बिनि उनाव आमेरिकान एक्सेन्ट आमेरिकान इंलिशखौबो एसे रोंगौ आं दमबा नोंसिनि इउपिपिएलनि नेताफ्रा इंलिशखौ मोनथाम साइज बे ब्रिटिश इंलिश आमेरिकान एक्सेन्ट होनायथोंसाय आंखौसो ओरै खर'खौ बोरलानानै जेबो गैया होनदों नोङो नोंसिनि इउपिपिएलनि नेताफ्रा मा रोखोम स्पिचआव खोथाखौ बुंनांगौ पाब्लिकनि सिगाङाव बेखौनो रोङा बे आबसु दिमाननि नो बडलेण्ड नो रेस्ट जानेंगे राज लेंगे डू और डाई नैबे साइसैसो लेक्सार होयो पलिटिक्सआव बिदि जायो नामा पलिटिक्सआव बिदि जायो बिदि जाया प्रमद बर' सारा मा होनखो बै समाव बिटिआर गरम एग्रिमेन्ट जाब्ला पिस एकर्ड जाबा मा होनदों थाल दं आखरे जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला आङो बुंदों आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारखौ आं नोंनि सिथ्लायाव सुइसाइड जाफैगोन होननानै
स्पिच मा भाषण लाखिनाय जाखो बेलाय मिडियायाव ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बिदि जायो नामा माबा मोनसे बेखौलाय जोङो जोंनि सर्ट फिल्मनि डायलगफ्रावसो होयोना बे थख्राया होमब्ला सोरना ओरैहाय गरला बिदि जाबाय बबे दफाया दा मावफुंजाखो आसल दफाफ्रानो मावफुंजानांगौ दङ बाखि थाबाय होननानै जोंना मिस्टार दिपेन बर' सारानो बुंबाय थांनाय मासाव ससियेल मिडियायाव जों मावफुंजायाबा धरना होबावगोनलायनो दासो 5 बोसोर उन्दुना थानानै हेलौ इउपिपिएल सापर्टार नोंथांमोन स्पिचआ बिदि जायो मा लजिकजों होनखो बेखौ जोङो जोंनि सर्ट फिल्मनि गान आवलाफ्रासो बाहायोना बिदिखौलाय बबे दफाफ्रा मावफुंजाखो बहाथो बड'फा उपेन्द्रनाथ नेशनेल इउनिभारसिटिया बरमायाव जानो गोनां बबावथो रेल फेक्टरिया बबाव एनआइटिया बहा खालामखो बबाव स्कुल जे प्रभिन्सियेलाइजनि दफा दंमोन बबे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामखो था हेलौ मिस्टार प्रमद बर' सार बिदि थगायो मानसिखौ कुनु बानबुंथायानो थिग नङा एखेबारे मा रोखोम स्पिच लाखिनांगौ बिनि कुनु थालखौनो लाया First of all, you have to learn how to keep peace in front of public. You all, you people, leaders. Learn in a good manner. This is practical Busumatri. I wanna promulgate this. आंनासो थख्राया खालिनो बिदि नङा आरो थांनाय बोसोराव बिटिसि इलेक्शननि सिगां मा जादों ओरैहाय डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारजोंथ' खेल लाजाया जाबाय दिल्लीयाव आबसुनि नेताफोर दिपेन बर' सार खोरोमदाव औवारि सार खनेन्द्र बसुमतारी सारखौ जोंना प्रमद बर' सारा लांफायै नरेन्द्र मदिखौ लोगो हमैलाय अमित शाहखौ लोगो हमैलाय एखेबारे जेरैखिजाया जोंजों सरकार दानांगौ बा बिबार नैसिनि गिदिर बिबार प्लास्टिकनि बिबार लायै मान बावैबाय थादों बिसोरबा नरेन्द्र मदि सार अमित शाह साराबा मा होनहरबाय बेबा बेखौनो लानानै जोंना राजु कुमार नार्जारी सार दाङरियाया ओरैबायदि होनबाय स्पिचआव जों मोनसेल' सिट देरहाबाबो सरकार दागोन नो मा लजिक बेलाय बबे दुनियाव मोनसेल' सिट देरहानानै सरकार दानो हाफेरखो बिदि जायो स्पिचआ बे स्पिच जादों बे मोनसे पाब्लिक गेदारिंआव बुंजाग्रा राव नामा बेखौलाय जोङो जोंनि सर्ट फिल्मनि आलबां जालबां कमेडि साइसआवसो बुङोना बेफोर बुंजायो नामा मोनसेल' इउपिपिएलआ मोनसेल' एमसिएलए सिट देरहाबाबो जेबो नङा जोङो मोनसेल' देरहाबाबो सरकार दागोन बा मा राव बेलाय बे मोनसे भाषण जादों बे मोनसे स्पिच नामा What kind of speech is this? बे खोथा जादों नामा आरो गान दिहुनबावबाय जोंना राजु कुमार नार्जारी दाङरियाया मोनसे गान दिहुनदों आं खननि ओइबार खेला जागोन बे खेलायाव राजु नार्जारीया देरहागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन नो बिदि जायो गाना ओइबार खेला जागोननो बे खेलायाव राजु नार्जारीया देरहागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन हनै जोबनायाव गाम्बारि रेजेक थप्थानि बाख्ला गुगानाय बायदि जलदब मा स्पिच जाखो बे मा स्पिच जाखो ओंखायनो आं बुंदों दिनै नैबे थख्राया नोंसिनि इउपिपिएलनि सापर्टार आरो इउपिपिएलनि लिडारफ्रासो थिग खालामनांगौ किसमिस जा किसमिस हारसाफ्रा बेंगलि राजबंशी बाङालि आसामिस मारवारि
बिहारी बिसोरो किसमिस जायो किसमिस माने राइजिन बै ड्राई किसमिसा बिसोरो हारसाफ्रा मा खालामो लाब्रायावबो जायो दालियावबो जायो ओरैनोबो जायो प्रसादावबो जायो प्रसाद जे फुजायाव होयोना किसमिसखौ बे किसमिसाव मोनसे पावार दं गोसोखांनो हानाय सानखांनो हानाय सानबोलावरिखौ बाराय होयो आरोखि बे किसमिसा